झुकने दिया मरते मरते रहा बाजुपन साथियों अब तुम्हारे हवाले वतन साथियों कर गले हम फिदा जान साथियों अब तुम्हारे हवाले वतन Sigum nako. Ari na gusto ko targun lagi Bodo. Bifa baba kau kena. Orang korak, hukunan bifa baba. Kau kena nya. Ari bisa itu kan aku bening bening. Ari ni jogo khata wai. Ari mau nuang kau tarna gitu. Uttumnya kau kena. Uttumnya nuang kau ni betha. Baik nanti uttumnya kau kena. Uttumnya. Baik nanti mana? Ari mau kau mau mata yang jatuh sih. Mama jantung ni bisa nomor kau ni nomor apa? Ni kesulitan tahu cerita lagi termas ni. Apa? Ngan ini jenis tahu dong nam. Ari mau jenis boleh lang keberapa? Lagama, ini bukan lagama. Cik, wah ini. Nunggu apa? Hutan mereka nunggu. Jangan jadi salah kok. Aku nunggu jangan hutan ni bunga tak kau betah. Nunggu mungkin jaga. Hutannya apa? Hutannya apa? Apa ini? Hal kamu ni mau berapa? Macam orang putih ya? Break! Shutdown! Lip, break. Bodo bikin milwa permane bayi bela apa itu stage kontai asam ko हमना रेसा संसारनि गुबुन-गुबुन ओनसोलाव अखा खोरोमनायनि लोगोसे गोबां अखा हानो हागौ दादा फरायदों बैजन्ति नार्जारिया अल इन्डिया रेडियो गुवाहाटी बबाव थांखो बेलाय हालौनायखौ गारनानैलाय रेडिअ'आबो माथो गाबगासिनो दङ फाग्ला बोननाय गथ'आ खिहैबायबायसो नामा Daulah Zoldi yang karbo dengan sini dokter makan dan dengan, nai nak tukar orang yang Zoldi yang karbo dong kau kau dengan. tunangan dong. Are, nang tunangan dong. Oi, are tunangan dong. Mak temannya loy. Nangun dulu cik ayah. Nangun cik dong dengan daulah. Nai yang karbo Zoldi yang karbo. Engkau tenang kerakin dengan. Tuh hai tuh lega pet, bibi cik nai nanggo. Ayah. Abin cik nai kencang nangkau. Abu ini kuntai nangan dong. Loh, kentai kencang nangkau gar kaya. Are, mak temannya. Abu ini kuntai nangan dong. Abai, abai. Masa kepsuper? Masa kesana dong dengan. Nang ini sulit jadi juga naik naik cuma dong hai abai. Bara masih ngerapin nunggu nani buah kan hai cenga. Mabri biji sakit super. Habab, macam langtar kerja gue tua lagi. Bornam lu langra terbaik. Lah sing-singnya, raga pun hantar lah sange. Bobai tang nama kalau dia biar, pai tang lo biar.
अ हेलौ जोगोनार मोनफैबाय बबेसिम मोनफैखो हा औ नै आं लामायाव नेनानै दं नोंखौ जिरायगासिनो आं थाब फैदोब्रा सोर रायलायदोब्रा हा ओइ सोर रायलायदों फैलायबाय आंबो रायलायनो बाखौलाय ओइ रलै फाग्ला बुरबक हरब्रा हर आंबो रायलायनो हर खनसेल' हेलौ होनलै बुंनांगोन नामा नोंलाय आंखौ हेलौल' होनगोनब्रा हर खनसेल' फैलायबायलै सना डिस्टार्बथार र'लै दोनथ' र' मा जादोंलै मा जादों खनसेल' हरब्रा रायलायनि हा हरदोलै हर नोंखौ आबैया दहायनिफ्राय नागिरगासिनो आबैया लेंहरदों थांनानै फैग्रो बिनिफ्राय आं नोंनो रायलायनो होगोन जल्दि थां नङाबा दा होजालायगोन नोङो र' होनबा बबेहाय थांनानै थाहैदों बियो फैथोंल' बियो साला बबे जायगायाव मा मावहैदों बियो साफ्रोमबो मानसिफोरजों बिदिनो सैसो हिनजाबायनाय सिख्ला एदावहैनाय बबे सोर सिख्लानि न'आव बिदि एदावहैखो बेलाय फैथोंल' बियो बबेहाय थांदों बियो बबे जायगायाव मा खालामहैदों आबै ओंखाम उखैबाय साला बबेहाय मा खालामहैया ओंखाम उखैबायसो होनदों नोङो बबेहाय मा खालामहैया नोङो मा जालाबायखो साला बबेहाय मा खालामहैया ओंखाम उखैबायसो होनदों नोङो खासुदै नों बबे लामाजों फैयो हासुनो रोंबा गोजानाव खारो हासुनो रोङाबा हाबफैनाव नांबाय खोनायाखैलै ओइ दे हरदो रायलायनोसै सफैलायबायलै दे रायलायनोसै हरदो र'दै सना दोनथ' दै सफैलायबायलै बेखौ मानजिनि आं रायलायनोसैब्रा थांना फैबाय नोङो थांना फैबाय आबैया लिंहराखैनो नों आबैनिसिम थांना फैमारबायथ' औ थांना फैबाय आबैनि खाथियाव थांना फैबाय औ र' रायलायनो लुगैमारबाय रोंबायना मा डिस्टार्ब होगारनाय नङालै आं रागा जोंबा मा सानदों नों जायाखै रोंबाय दा न' रिंबाय न' हेलौ हेलौ आं नोंथांखौ माबायदि हेफाजाब खालामनो हागोन आंनो हेफाजाब नाङालै आं नोंखौसो मोजां मोनबाय थानजाम्बा बेफोरखौ प्राइभेट नाम्बारावसो खालामो दा मा प्राइभेट नाम्बारब्रा आं मिथियालै दंबा हरदोब्रा Shut up, rascal. ओइ माथो रायहरबायसोब्रा माबा प्राइभेट नाम्बार ना माबासो बुंबाय हा माथो रायहरबायसोब्रा है जाम्बा नोंबा मा बुंहरदों आं मा मिथिगौ दा आंजोंलाय माथो गोदै गोदै रायलायथारदों आंखौ रायबायसो ना मानो माखौ मावजि बायदि खावला खावला हरबाय थादों नोंलाय नोंखौ दिनै ओंखामखौनो होथारा आङो फिसाखौ बाराब्ला नै खामफ्लायजोंसो होगोन आङो ओंखाम थोंखाम होथारा आं बेनो दिनै आर मा नाहरबाय थादों
Oi, kamu kuitun be abai. मा खालामनाय जादों बियो मा खालामनाय जादों बियो नै पापि नै पापि वासिमा अख्रा नोङो मा अख्रा नोङो हगार नै पापि मा अख्रा बियो दैयावनो बिमा गैया बिमा गैया आला आला खांनानै फेदेरबोदोंमोन आङो बिमा बिफाया थैनानै थांबाय मानो एसेबो बुजिथारा बे गथ'आ दासिमबो नोङो मोनसेबो खामानिखौ मावनो रोङा बेबायदिजों बोरै संसार जाबावनो आंलाय लेखा फराखौ रोङा खामानियावथ' एसे मोदोम हरदो दा बेबो गैया मा जाबावनांगौ नंबाय आङो थैनोसो गोसो जाबाय आङो आं थैना थांब्ला नोंखौ सोर नायगोन पापि गथ' नोंखौ सोर नायगोन Abilai, ni mana tu ni kita ni dah ye. Nang mana tu biji? Siapa biji tara? Angga bunyi biji kalam terlah abai. Angga bunyi brand bunyi kawan berkemau tu sikit abai. Nang mana tu biji psau? Mana tu kra? Mana sebagabra? नों माने एसेबो बुजिथारा फिसौ नों दिनैनिफ्राय बेबायदि दाजासै दे फिसौ दे नों खोनासंदो दे फिसौ दे मालाय गथ'फोरबायदि जादों संसारखौ एसे नायदो नों माने एसेबो बुजिथारा फिसौ उन्दैयाबो लेखा फरायासै दा मावाबा दाङाबा बोरै जालांबावनो फिसौ आं बेखौनो आं दुखु मोनो आबौ आं गाबोननिफ्राय मोजां जानोसै आबै औ फिसौ आं गुबुन गिदिराव थारला आबै आं ओंखाम उखैबायमोन आबै औ फिसौ औ सानसेमानि मोनजाथाराखिसै गावनि उखुरावनो बेबायदि जानांबाय नों फिसौ Oi abo, oरै फैलाय मा जाखो आगै मा जाखोलै बे हाया मानो हालेवदों नोंस्रा आं नोंस्राखौ सिगांनो हालेवनाङा होनदोंमोन ना हा गावनि हायाव हालेवाबालाय बहाथो हालेवनांगौ मा गावनि हा नोंनि नोंसालाया 10,000 थाखा लानानै बबावनो सुखुखो आंनो थाखाया नांजोबगौ आरो नङाबा बे हाया आंनो नांगोन आरो जुदि नोंस्रा गायोब्ला माइया हले खावसे राननांगोन आं हले बुंखाबाय दे थांबाय आङो हा मा राव जालांलायखो बेलाय मा जाखोब्रा बाथारबायलां मा जाखोलै मैथा भाई होद आंनाव फैसा गैयालै बेबायदि सानफ्रामबो जुमाय लोंबाय थाग्रा मानसिनाव आं फैसा होआ साहा लोंनोबा होगोन जौ लोंनोबा फैसा होनो हायालै आङो फैसा गैयालै गैया नोंनालाय माथो सेरेबानो दंखायो
ayah, mata kelimu belah. Mata warna nggak dasu. Nih, dalam bebe. Mata apa ya lo? मा जाबावनांगौसो नंबाय आंहा दा मावरिया खावरिया फिसौखौ खांनानै सुखिसो जालांगोन सानदोंमोन आङो बहा गावनि सटफटआवनो सिख्रि मानसिजों मुगैजाबाय निन्दा होजालाबायबाय दा बिनि थाखायनो मालायफोरजों हा हुखौबो सेनानै लाजाबायनोसो नागिरलाबायबाय आंलाय माथो बुंबावनो बिनानाव आंनिखौ नुवाखै फिसाला उन्दैखौ साख्रिया मावबाय गारना फैबाय हिनजावजोंबो हनै गारना थांजाबाय दा नुवाखै लामा सामा जौ लोङै लोङै हाबाथिंलागासिनो फाग्ला बायदि गोदोनायावथ' बथलानो खारला बिनानाव नंगौथ' आरो मा जाबावगोन बेफोर फिसाजों जाय फिसालाया आंखौ फिसिनांगौमोन बे फिसालाखौसो आं दिनै बेबादि नुना मोनबाय आंसो फिसिफिननांगौ जाबाय आरो मा होनबावनो बिनानाव गसाया मालायखि बेबादि लिरनानै हरबाय बायनो जोंनो नंगौथ' आरो आदाया अननानै देवानिजों एसे मोजां रायलायदो नामा बेखौनो एसे बुंनो फैदोंमोन आं जागोन बिनानाव बे देवानिखौ जा बुंनांगौ आं बुंगोन दे होमबालाय आदा आं बेखौनो एसे नोंखौ होनैथों होननानैसो फैब्रबदोंमोन बुंहैथार आदा दे दे आदा बिनानाव सिन्था दाखालाम दे आं देवानिखौ थाबैनो बुंथारगोन नों आंखौ फोथाय नाजाथार आदा जाहोथारनांगोन जागोन दे ये साइकिल का चक्कर कभी आगे कभी पीछे ये साइकिल का चक्कर कभी आगे कभी पीछे कभी Hey, stop, please. मा जाखो मेडाम Actually, I'm coming from town. Unfortunately, my scooty is punctured. If you don't mind, can you help me, please? माबा होनखोलै Please. ओइ नों बुजिदों नामा आं पामसार होननायखौल' बुजिदोंलै पामसाराथ' गाबस्रें बोराय लानासो दङलै गाबस्रें बोरायनाव र' एक्चुअली मेन्सा one piece bumper two गाबस्रें बोराय Oh. home Okay, then help me. I love you What nonsense? What are you saying? You idiot? You villagers? You rascal? Mind your language. नों बुजिदों नामा आं इडियटखौल' बुजिबायलै नोंसोरो होनबा आं बुंनायखौ बुजियाखै बुजियाखै होमबालाय आंखौ मानो I love you बुंनाय आंलाय नोंखौ साइकेलावसो गाखोनो थिनदों दा Sorry. माबा मेडाम जों एनिफ्राय जेसिमल' फरायनो मोनदों मेडाम माने बे गामियाव स्कुलानो गैयामोन जों उन्दैबा Oh, sorry. नै गावा इंराजिखौनो बुंलायबाय Oh, sorry दे आं बावबायमोन Please नाना होदो ना आंनो नोंनि ससमाखौ हरलाय मोजां नुदों मानो आंनि ससमाखौ लादों नोङो दा होफिनगोनब्रा हर आंनि ससमा बियो होमबा आं नोंनि स्कुटिखौ नारना होआ नों आं साइकेलाव नार मा आङो आं नोंनि साइकेलखौ नारनांगौ होमबा नोंनि स्कुटिखौ नारा Okay दे जागोन दे Enggak, narai bro. Tuh bra. Hogan enggak. Are, tuh, kakak tuh.
Iya. Abo. Abo. माथो Abo. आबै समायनासोलाय माथो आबै सना गोगोम देथारबाय माथो समायनाबो जाथारबाय हा आबै हा बिसोरखौलाय बहा लोगो मोननाय Abo. लामायाव आंनि स्कुटिया पाम्पसार जादोंमोन बिसोरो आंखौ बिराद हेल्प खालामबाय ओइ मोगथां थांदो नोंसोर थांदो नोम्बाया नोंखौ गाबख्रावगासिनो दं मोगथां होननानै मा गल' गथ' नायबाय थादों नोंसोरो थां Dei abu. Alas sih kena biji bunga ngabra. थांदोलै थांदो नोंसोर थांदो Tangsui. Nih, nengna sesumaya. Abo, biyo sir. आरो बिसोर जानो बेटे बे नोंनि नोंथै मोनसे फार नालाय बेटे बिराद गोलाव जाबाय माथो नों उन्दैयाव सिनल'मोन दा एथ' गोलाव जाबाय फेनानै जायगा थोलायलायला मिथा ओइ मिथा बे नोंनि खारा फाराब रावखौ खोनासंबाय थानाय सम गैयालै खारा फाराबनो बुजा बे Ayo, Daddy. Nang mana एसे लेथ्रा जाखो? दुगैया नामा नोङो? मोखांबो सुवाखै नोङो? आरो बेलाय मा? दोनदो बेफोर लोगोजों रायलायबाय थायो नामा फैदा बे दसे थांसै बेटे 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 आं बार दे Abai. Oh abai. Ha बहा सैमा आथिंनि सानसे थाला सुन्दाव लांनानै दासो मोना सफैखो नोंलाय Nuakai abai, आं बेसे खामानि मावना फैबाय नै नायलाय एकदम बेनो हर जाबोबाय आं हाबाब आबौ सना थां आथिं आखाइ सुइदो थां आबौ थां आबै आं खुरनानै होनफैबाय दे लायनोसै उखैथारबाय थांदो आथिं आखाइ सुइदो जागोन दे पागलिब्रा थगायजालायबाय आंजों दिनै मोजांसिगोनलाय दिनै दे जादे आबौ दे उदै बुंजासे जादे नों बे आलु बाथोन सिफ्लेनाया गोथाव जाथारदोंना आबौ जादे जा आबौ सना दैया लों आबौ सना माबालै आबै मा आबौ दारि गाबसिन लाहानाव सोरबा बिराद साइज सिख्ला फैदों दहाय लामा ससेनिफ्राय आं दोनलांनो मोनदोंलै आबै बिराद समायना खालि आबै अ साला नों खामानि मावनो थांनाया सिख्लासो दोनलांलायनो मोनदों दे जादे आबौ दे जाजोबथार दे गासिखौबो जाजोबथार दे आबौ दे गासिखौबो जाजोबथार जाखांबाय ना आखाइ सुदो दे आबौ दे फै नै फै बेहाय गसंफै दहाय सोर सिख्लाखौनाया नोंलाय दहाय सोर सिख्लाखौनाया दहाय सोर सिख्लाखौ दोनैया नोंनि थाखाय आबाहाय फैनानै न'आव फैना बुखु जालायनांगौ नामा लाजियाखसै नोङो लाजियाखसै नै बे आथिङा मोजां नंला सैमा आथिं नोङो माबा थांना उन्दुहै नोङो दलरैनो जेरावबो लासिं खालामग्रा बियो बुमाथारबायसो पापि बुरिया तुझे देखा तुम्हें जाना तनम प्यार होता नहीं समफ्लो नोंनि ओइ बिष्णु मा नोंनानाव खर'नि बेकग्राउन्ड मिउजिक होबाय थाखो नोंलाय जायाफ्रा मा दै जाम्बा आं बिनानाव थाबासो बिनानावनि खर'खौ लागौमोन दा
प्यार होता नहीं संप्लो नोंनि अब तो प्यार हो नहीं दिल मेरा ला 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 ओइ मोगथां मा खालामदों नों बेयाव नै माथो हाबलि दिसु सफैलायबायलै मानो नांगौ आंखौलाय आं नोंखौसो लोगो लानो फैदोंमोन बेरायनो थांगोन खिन्थु नों मोनसे खामानि मावनांगोन मा फै आंजों ओइ थरला र' थरला र' आं थांबायसै आं नोंनि लोगो ना मा खलि बियो आरे हगार बेयाव गसं ओइ आबै ओइ आबै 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 नै बेखौलाय मा खालामनो नागिरदों जालै आखाइ थुखां फारनैबो मा खालामनो नागिरदों नोङो बेखौ हम दख'ना गानहोनाया बोरैबासो जाबाय नामालै बेखौलाय आं गाननो रोंखायोना होमबालाय मानो खान्दा खान्दा गानना फैनांगौ दय सेंग्राफ्रा नायनायखौ नुवाखै नोंनि फेन्दा गुफुर गुफुरखौ हमलाय जाबाय थ' फैदो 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 ओइ मोगथां आंनि दख'ना गाननायखौ मोजां नुदों ना मोजां नुदों होनबाय ना मा बेखौनो बारे बारे सोंबाय थायो ओइ जारौ नोंखौ दख'ना गानबा मोजां नुवालै फेन्दा गुफुर गुफुर नुलायनाय खान्दा दा गानबासो मोजां नुयो ओइ मा बाथ्रा बुंदों नोङो मा बाथ्रा बुंदों आं नंगौखौसो बुंदों दा ओइ र' आदा र' दै आदा र' नोंबो बेरायनो हागोनब्रा बे गथलखौ आंनो हरथ' हिन्जाव जावैनि आं औलै औ नोंबो बेरायनो हागोनब्रा होद बेरायनो लांजामारगोन दालै आंजों हर आं जावनि हर नों बेराय थां नों बेरायनो हागोन थां ओइ मोगथां आइदोलै मा खालामनो नागिरदों बिसोरलाय आइदो दुनांलालै आंखौ आइदो आखाइया साजोबथारबाय जादोंना मेम साहब जादों बरिया कन्टिनिउ continue you continue salah जाबाय थुदो फैदो जाबाय फै जाबाय दिनैनिफ्राय सिख्ला दायदावसै सैमाफ्रा जालांखौ इंराजि मारि बुना थांबाय ब्रा बिसोरो आं मिथिथाराखै माब्ला बिदि रोंखोमाना थाखो नोंलाय ओइ आरे दङ नंबा थौ
continue. माबायदि गरायफबनाय जागा बेलाय नेटवर्कखौनो मोननो नागिरा आबौ ओइ आबौ आबौ मा जाखो आबै नोंसिनि जायगायाव माथो नेटवर्कखौनो मोननो नागिरा बेवहाय नेटवर्कबो आरो टावारबो मोनालै आबै आं न'आव फन खालामनांगौमोन ना आबै नों न'आव फन खालामदोंमोन औ बै मोगथां आरो बिष्णुखौ लोगो हमहै थां आबै थां बिसोरसो सानफ्रामबो हेलौ हेलौ गेलेलायबाय थायो दे होमबा आबौ आं बिसोरखौ लोगो हमनोसै दे बे फाग्लालाय सिखारला नामा ओइ मोगथां मानो दाबो सिखारदिया साना गोजौ जालायलांबाय खामानि दामानिखौनो मिथिया ओइ मोगथां थैबायसो नामा बेलाय बेबायदिनो दुबाय थानोसै नामा सिखारला नोङो मा जाथारखो बे गथ'आ हा मानो दाबो सिखारदिया मोगथां ओइ मोगथां मा जाखोहाय बे बुरि मा फोजाबाय थायोलै साना सानजौलायलांबाय मा जाबावगोन बे गथ'आ आरो मानो दाबो सिखारदिया बियो दा ओंखामाबा जादोंना जायाखै थाब हास्लाबा सोंगोन मावनाय दांनायावथ' गैखाया लेखा फरायावबो गैया उन्दु जाबाय थादो नोङो मोगथां आबै मैगं हादों फै आबै जिरायफै मोगथाङालाय आबै नुवाखै दाबो सिखारैखौ आयु दाबो सिखारा बियो माथो नोंदों अलसियानोलाय खामानि दामानियावथ' गैखाया मोगथां ओइ मोगथां माखौ बेरे फुजानि एफा दावराव जाबाय थायो फाफे बुरै माथो थाबखौनो सिखारा मा मबाइल टावार नाङाखै आंना फना आंखौ नोंसिनि टावार नांनाय जायगायाव दोनलां र' जागोन सिलेला बिदिसो ओइ मोगथां लासै थाबायना एखौ लाखि हट दे आं फुजा होना फैदो थाथ' नोङो ओइ मोगथां दाबो फुजा होनाया जाया नामा जादोंना जायाखै ओइ र'लै र' जायाखै एथ'ग्राब गोबाव फुजा होनायानो होद बाव फुजानो दिनैसिम नां छि आं दाङा नों खिथु सुना तितलिखौ फै छि मोजां रिपर्टिंया गैलायबायलै इधर को नोंथां हा ओरै फैलाय मा खालामदों नों बाव फारौ जरासे लाबोदोंमोन आं मासेया बैथिं बिरलांबाय दा मासेया बेयावनो दङ बेखौनो नेनो मानसि मोनाखै आङो नोंथाङा फैदों मोजाङानो जाबाय नों बेखौ नेथ'दो आरो मासेखौ हमना लायनि आं औ फारौ लाबोदों ने औ मासेया बाव दं
मासेया बेयाव दं मासेया मासेया ओइ बिरलांबाय बेखौनो नागिरैनि आं मासेया बाव दं नोंनो मा होनो सेरेब होगोन आं सेरेब होमारगोनथ' होगोन बेलाय माथो सेरेबानो दंखायो होमारगोनथ' होमारगोन हरलाय होनबा एसे लोंनायनि इसेल' लोंदो औ इसेल' बेलाय माथो दैसो सेरेब गैला आंना सेरेब गैला दे जागोन दे दैखौसो सोना लाबोदों गैला नों होमारगोनथ' आंनो जागोन आं नोंनो सेरेबखौ लाना फैगोन नों आंनि फारौखौ मोजाङै नेदो आं मासेखौ नागिरनोसै जागोन नेदो नोंथां मोजाङै ने फैगासिनो आं मासेया ओरै बिरलांबाय मासेया अबाव दं अके नोंखौ नैबे सेरेबजों बाथोन देनाय जागोन आं बिरबा मोनबाय नों बेटा लुथिजोंनो ओइ फारौ माथो बाब्राबाखैब्रा माथो खिसे नों बबे लामाजों फैयो बबे लामाजों गलाङो उदै सिङाव थाबा भिटामिन होयो लामाजों गलांबा बयखौबो मोनामहोयो Oi abay abilay ai cai गथ' आंनि खामानि थिनायखौ बा मा जालायखोब्रा बुरैलाय आरो मालाय सिख्लानि खोथाखौबा खोनासंग्रा नोङो नोंखौ दोननो नागारथारा आङो फाफि गथ'आखौ बोरो होथारनां फाफि गथ'आखौ बोरो होनां बोरो आंनि खोथा खोनासङा बियो आरो गोबावनां दा बुजायाखै बे गिदिर जाबायना दा गेदेरबाबो खोथाखौनो खोनासंथ्रा बियो बिबैजों बिराद अख्रा आब्रा बिनिखायनो होथारनां बेखौ दे आबै जाबाय दिनै आं फैबायना आलासि दा बुजे बिखौ दे जागोन दे आबै थांब्रा आबै आलासि फैदों साहा फुदुंहैदो आरो आंखौसो होनबावदों नोङो जाबाय आं फुदुंहैनोसै दे थां जिराय थां मावनोलाय रोंगौ अलसियाथार मानसियानो थौ आबै जोंहा गोबां खोथा रायलायनांगौ दं मानसियालाय खामानिफोरखौ मावनो रोंजोबसिगौ दा बिबैजों जि आब्रा बिबैजों आब्राखौनो मालायजों अख्रायानोलाय माब्ला दबजबावगोनथाय बे गथ'आ औ आबै आं मिन्थियो गोदो उन्दैयाबो बिदिनो अख्रामोन औ नङा होननाया नों बे रबिन होननायनि फिसाजो होनदोंमोन नामा हा नोमा नोमफायालाय माब्रैथो दं आबै मोजाङै दं आबै नोंबो एसे बुंनानै हो नोंनि खोथाखौबा खोनासंगोन बियो जागोन आबै अख्रायानो बाराथार ओइ आबै मोनसे खोथा बे आंखौ दाबो सिनायाखै उन्दैनि लोगो होननानै नों बुंनाङा दे बिनो दे जागोन दे आबै दे नों मोजाङैल' बुजाय होमब्लानो मोजां जागोन बे आबै ओइ आबैलै जोंनि आइ बाबाया मा जानानै थैयामोन नै आबौ खोनासं नोंनि बिमा बिफाया गारि एक्सिडेन्टजोंसो थैदों थैनाय मानसिखौ रायखांबाय थानो हामा
Abai, मा beta reservation लानो फैनाया बे सिख्लाया बे आं गोदो उन्दैयाव लोगो मोननाया बिसो नामाथाय बेबा नंगौना नङा जानोबो हागौ नै आबौ खोनासं औ आबै नों बेजों बांद्राय गुलि गुलि दा खालाम दे आबौ दे मालाय बेहा लेखा गोरों नोंहाथ' लेखा रोङाना गामिनि मानसिफ्रा बयबो नोजोर होयो आरो बिसिनि बिबौआसो आंखौ अनो गोदो थांबाय थानाय नालाय माबा मोनसे बरनाम जायोब्ला आंखौसो दुखु मोनगोन नों जेबो गाज्रि आखुनि खामानि दामाव दे आबौ दे बावनो उन्दुनोबा उन्दुदो दसे न'आव हाबनोबो हाखाया गरमा आबै माहा थांनो ओंखारदों नोङो ए आं नै फिसौनो ओंखाम हैनो नागिरदों ए आबै नों दुब्लियाव थांगोन आंबो थांनो लुगैबाय आं थांफेराखै दुब्लियाव हरना ओंखामखौ आं हैनोसै ए हैदो दे होमबा न' खाथियावनोखा जागोन दे थां आबै थां आबै ओइ आबै हा माथो जालायखो आबै आं बे ड्रेसखौ गाननानै दुब्लि बारियाव थाङा मोगथाङा आंखौ रागा जोंगोन होमबा माथो खालामनो दख'ना गांसे हरदो आंनो फै होमबा होद मासि गाथाब्रा मुसलाय थौ साला दाबो ओंखामबो मोनफैया हा बेफोरसो मेथाइब्रा र' सावनो हैबावनां बा मेथाइजों लोगोसे सोरबासो एन्ट्रि मारदों माथो बा मोगथां ओंखाम जाफैदो फै मा फैदो ना माबार hey एसे दावखो होद मानो ओंखाम लाबोदों दोनलाय आं आबैनिफ्राय ओंखामखौ बिना लाबोदों आरो दुब्लि नायनो लुगैनानै फैदो ना मोगथां ओंखामा जाफैदो माखौ गल'ल' नायबाय थाखो मावजिफोर बायदिलाय आं नोंनि ओंखाम जानायखौ जि मोजांथार नुदों बिनिखायसो मोजां संख्रि बाराखै बानलुया बानलुल' होदों बाराबा दानि गारग्राजोबगोन आं सैमा बुया हामा बिदि बुंलाबायनाङा बेखौ जादो बिदि ओंखाम गोजा हरबाय बायोलै आं ओंखायनो खामानिफोरखौनो मावनो बायो होद आं जानो बाबाय थांदोलै आं थांसै दे ओइ रथ'लाय मा जाखो
मा खालामनो नागिरदों नोङो बे दख'नायाथ' आबैनिसो हगारना आंनाव दख'ना गैया नालाय ओंखायनो आबैनि दख'नाखौ गाननानै फैबाय मानो बुरि मानसिनि दख'नाखौ गाननो मोननांगौ नों नायलाय आं लंपेन्टसो गाननानै फैदोंमोन नों रागा जोंदों नालाय ओंखायनो आबैनि दख'नाखौ गाननानै फैबाय आं मिथिया दख'नाखौ नों आबैनि दख'नाखौ बुरि मानसिनि दख'नाखौ मानो गाननो मोननांगौ नों मानो एफा अख्रा बे फाग्लाया मा दख'ना फुला बायजोबबाय बेले खर'सो गरम जाबाय नामा नायलाय मानसिफोरा बोरै नायगासिनो जोंखौ हगारना आं मिथिया लाजिबाय आं मिथिया नों बुरि मानसिनि दख'ना मानो गाननो मोननांगौ आबैनिसो दख'ना हगार आं खेवसै दे आं खेवसै न गानदो दे गान थांदो दे ओइ राकेश मा नोंनालाय बोरै सानसाथाम गोसथोनाय जाबाय थायोब्रा जोंनालाय माथो सासेबो गैया जाम्बा नुवाखै हनै थरलानाथ' सासेबो गैया दाबो जाजानो रोङा नोंनालाय बोरै जाखो आइडिया गैया नालाय मा आइडियाब्रा आइडिया जायखौ मोजां मोनदों बिनि न'आव थांनानै खोरखि खेवना खोरखिजों हाबदो बिनि उनाव मा जाया नोंसिनि खोथासै होद बुजा होनायसो जायाथ' मा बुजालाबायनो आंनो मेरला खालामखांबाय बिनिखायसो आंनाव साथाम साब्रै दं दा आं मेरला खोरखिजों हाबखांबायथ' नंमारगौ जानोलै नोंसोर मानिया नोंसिनि खोथालै दा मोनायाव थां जाम्बाफोर बिदिबालाय बोरै हिनजाव मोननोलै आं थांसैलै न'आव खामानिबो दं मोगथां थरला माथो बोरैबासो बुंलांबायलै बिनि खोथाखौ लायनो मा लानांगो बे ओरैनो साथाम साब्रै मोनाखै बे मोजां आयदाखौनो होदों नोंबो बेखौ गोसोजोंल' खामबाय थाबा जाया ओरैनो मोनामबाय थाबाल' जाया मा थांलाय फैलाय इंराजिल' मारिबाय थानाय बिलाय बै दंफां सिङाव जिरायनाय बै माबायाव जिरायनाय ओरै थाबायनाय बिदिजों जायो जाम्बा आउनि सिख्लाया प्लट गारनानै थांगोन नोंखौ मानिनांगोन थरला नुबाय ओइनो नुबाय बोरो नुबाया नुवाखै ओइ थरला नुबाय नै बेयाव दंलै थरला बेयावनो दंलै फै बोरो आंलायनि है नांथाबाय ओइ माथो गवा ओइ आं मोनबायलै आं मोनबायलै आया
आइदै थाबथाबालै मोगथां ओइ साला खादोंसो नोङो र' थाबथा बख'दोलै मानि आंखाल जादोंमोन नोङो सिखाव खावफैनो गावनो साला आंखौ लेंबोनानै खावनो आइदै आं नोंखौ बासायनोसो नागिरदों मोगथां नङालै आंसो आइदै बख'दो आइदै रायजोफोर बेखौ आंनो हगारनानै हो मिथिबाय आं मावजोबगोन बेखौ आइदै बख'दोलै माबा खालामनो फैदोंमोन बिसोरो बेयाव ना आंखौसो रायनो फैदोंमोन आइदै मा जाखोलै मोगथां मामार बख'दोलै हाथारला आइदै सोर गामसा एरलायफ्रा ओरैनोबा बुथारनोसै आइदै बख'नोसैब्रा थाब बख' आइदै मानो बुबाय थाखो आइदै बुथारनोसै आइदै रायजोफोर जेबो टेनसन दा खालाम बेखौ जा मावनांगौ आं मावजोबगोन दाय मावनानै साला थौ गावआनो लेंबोनानै सैमा साला नोंनि थाखायनो आं दिनै गोदोना हरसे थाबथानांदों नोंखौ गारालै आं दिनै ओइ सेंग्राफोर रथ'लाय मा जाखोब्रा सानदों माथो नांथालायदोंलै दाख्लै बहा सोर नांथाखो बैयाव डाइरेक्ट गाबसिन मोनाव मोगथांमोना आंखौबा बिसोर बुदोंमोनलै सिख्ला एदावनो ल'आवनो नंगौ नङा खोथायानोथ' फोथायनो हायालै जों बारा माथो नोंसिनि सेंग्रा आफादफ्रालाय एसेबो नायथारला नामाब्रा सेंग्रा माने खबर लानांगौ जाबाय आरो नंगौब्रा नंथारगौ दाखालिनो मिथिदोंना आङो बेफोर गावगाबागाव पार्सनेल खोथालै सोरबा हाबना नांथारदों ना मादों जोंलाय मा खबर लाबाय थानांगौ जाखोब्रा एबार हले थाल लायाबालाय आंबो बाग्रायगोनसोलै जों गावगावखौनो बिसास खालामनो हाया सेंग्रा मानसि आंबो बाग्रायगोनसो एबारनिफ्राय खाथा लाबाय थानो गोसोबायदि खालामब्रा बाग्राय मारगोन ना बुजानाया हले गावगाबागाव मानसिया जों हले बिदिखौ फाथा लाया आं हले बाग्राय मारगोनलै दा हमथाखा गोसोबायदि मानसिखौ बिदि बाथ्रा होयो माखौबा गिदों एथ' गिखौबालाय आंखौ मानो लोगो हमनो फैदों एथ' हराव आंखौ लोगो हमनो फैदों होनना बोरै मिथिखो नों होमबालाय एथ' हराव नों मा खालामनो फैदोंमोन बेयाव आं फैबायानो दे आसा नों आंखौ फैगोन होनना मिथिनानै मानो बाहेरायाव ओंखारना थानांगौ जाबाय आं बेरायनो लुगैबाय थौ आं थाङालै थां नों आं गियो हराव नों थाङा बिदिबा आं बेरायनोसै बिदि नङा र' आं थांबागोन ना मा आं नोंखौ फंसे बाथ्रा बुंनि मा नों मानो बिदि मानो एथ' अलसिया नोङो आबैया नोंनि थाखाय एसेबां दुखु जाबाय थायो मानो नों आबैनि बुंनाय बाथ्राफोरखौ मानिया एसे आबैखौबो नायनांगौ ना नोङो एसे खामानिफोरखौ मावनानै होनांगौ नोङो आबैया नोंनि थाखाय एसेबां दुखु जायो आबैया आंनि सिगाङावसो दाखालि दुखु जानानै बुंदों
hayu. मा जाखो? Ang बोरैबा मोनदोंलै. मा बोरैबा मोनदों नोङो? मानो बोरैबा मोननांगौ? मासे जाम्बा मानसि बेलाय? Abo! Hei Abo! सोर जाखो? जिरायफै। Abo! जों जिरायनो होनना फैयाखै। माथो? Hei, दाख्लै बुंनाय बाथ्राखौसो लाना फैदों आङो। बबे खोथाखौ होनखो आगै? हा लानायनि बाथ्राया। बे हाया आंनिसो। नों बबे खोथायाव बे हाखौ आंनिसो होनबाय थाखो? नोंसालायानो गोदो थैनायनि सिगांनो फानलांखादों। आंनि फिसायाथ' आंनाव सोङाबा मोनफ्रोमबो खामानिफोरखौनो मावामोन। आं बेखौ माब्लाबाबो फोथायनो हाया आगै। नै प्रुफ दं। नै बिसोरनो साखि दंजोबथारो। आदा, नों मा बुंनो नागिरो? आगै, नोंसाला माथो सौआवदो साखि दंमोन। मा जादों आबै? फिसौ, नोम्फाया गोदो हा फानलांदों होननानै जोंनि हाखौ सेनानै लानो नागिरबाय हनै। नोंसोरो मा साखि दङ? प्रुफ दं। बुं। आबौ। बोरै हर? आबौ। दानो हर। बिदि जानो नाङा आबौ। मा मोनदों नोंसा? मा प्रुफ? बिदि जानो नाङा। बिसोरजों बेबायदि जाफानो हाया आबौ। बिसोरखौ हगार। नों बिसोरजों बिदि जाफानो हाया फिसौ। मानो लिंहरामोन? बुंदो मानो लिंहरामोन? मा जाखो? आं गाबोन न'आव थांसिगोन। नों खोनायासै नामा? आं गाबोन थांसिगोन। नों मानो आंनो सिगांनो खोन्थायाखै थांसिगोन होनना? आं नोंनो खोन्थानो सानदोंमोन, नाथाय खोन्थानो हायासै। नोंथ' आंखौ न'आव थांनानै बागरायसिगोन ना? थोद जाम्बा, बावा। आं नोंखौ गोसोखांबाय थागोन। आं नोंजों रायलायहरबाय थागोन ना? नों आंजों बोरै रायलायनो? नोंथां आंखौ बागरायसिगोनसो? नों बेखौ लाखि। लाखिनो। लाखिना। आं गेजेर गेजेर नोंनो फन हरबाय थागोन। आंहा नोंजों गोबां बाथ्रा रायलायनांगौ दङमोन। आंहाबो दङ। बिदिब्ला नों गाबोन थांनायनि सिगां बेयावनो लोगो हमफै। जागोन दे। आं नोंखौ लोगो हमनो फैफिनगोन। फैथार। जागोन। आं थांसै दे।
आबौ मा आबै आं गाबोन थांसिगोन औ आबै नों थांनो न'आव थां नोंहा स्कुल कलेज दङ नों फरायग्रा गथ' आबै नों न'आव थाबाय थानांगौ आबै नों नामा नोंनो खोन्थायाखै आबै आंखौ मोजाङै दं होननानै औ आबौ मा बुंबावनो आबै आंनि गोसोनि बाथ्राखौ बे आंनि फिसाला उन्दैखौ लानानैनो सामफ्रामबो दुखु जाखायो आरो माथो आंखौबो नायनोबो बुथाराखिसैलाय आबौ नों मानो गाबबाय थायो आबौ आं उन्दुहैनोसै थां आबै उन्दुहै थां मा जाखो बै नों बहा थांनो नागिरदों आं एसे बेरायनि नों दिनै जेरावबो थांनो नाङा आबौ आं दिनै देहाखौ मोजां मोनथाराखै हबस्राव मोनदों आं बोरैबा खर' गिदिं जोबनाय मोनबाय आं खर' सादों थां आबौ थां दै एसे लायथों दै गांदों आङो नुवा बै दैया लों Abai, abai, abai. गिबियावनो आंनि खुलुमनायखौ नाजावदो आरो आंखौ निमाहा होदो आं नोंजों हाबा जादोंब्लाबो बिसिनि अननायखौ होनो हायासै नों आंखौ गाज्रि दामोन आंहा गुबुन सासे सानजारि नोगोराव मोजां मोननाय दंखायो आं आइ आफानि जासिनायावसो नोंजों जुलि जाफिननो गोनां जादों नाथाय मा खालामनो आं दासिमबो आंनि मोजां मोननायखौ बावगारलांनो हायाखै ओंखायनो आं नोंनि गोजानाव जायखारलांनो नागिरबाय हायोब्ला नों आंखौ निमाहा होदो नोंनि थगायसुलि हायनारि दादि आं थांनोसै दादि नों मोजाङै थादो दे नों माथो गाबदोंसो दादि गाबनाङा दादि आरो नों बे जुमाय लोंनायखौ गारदो दादि नुवाखै आबौआ बोरायबाय
नोंनि थाखाय एसेबां दुखु खालामबाय थायो आबौआ आरो नों मादैखौ गोसोखांबाय थानाङा आं फैबाय थागोन दादि मोजाङै थादो दादि आबौ समायनायालाय समायनाया थांबायलै फिसौ जागोन दे आं नोंखौ लोगो हमनो फैफिनगोन गाबदों फिसौ आबैले समाया आंखौ गारना थांबाय आबै आबैखौ दिनै लोगो हमनायनि खोथा होदोंमोन आबैखौ लोगो हमनो नायासै आं मालाबानो थांगौबाय नों मानोथो आंनो खिथायाखै फिसौ जाम्बा आबै आं नों लोमजानायखौ बोरै गारना थांनो आबै नों आंखौ थैजानो गिदों फिसौ आबै आबै नों दुखु दाजा फिसौ समायनाया माब्लाबा फैफिनगोन इसोरा अनोब्ला नोंनि साननाया जाफुंगोन फिसौ नों दुखु दा खालाम नों दुखु दाजा दे फिसौ दे आबै समायना दाबोनो सिखारासै नोङो सानजौलायलांबाय सिखारद' बिफा माइनावा मैया फैनायनिफ्रायनो रायलायथाराखै मा जादोंथाय माने एसेबो खेल लायाखै नोंलाय फैलाय रायलायहैनि थ' जागोनथ' सिखारद' माइनाव मानो एसे गोबाव उन्दुयो नोंलाय सिखारदो माथो जादों नोंलाय सिखारदो मैयानिफ्राय मानो एसेबो रायलायथाराखै नोंलाय मानो गोसो गिलिर थाबाय थायो नोंलाय आं आबौ आरो दादिखौसो गोसोखांदों
आबौआ बिराद दुखुआव थायो आं फैनाय समाव आबौआ बिराद गाबदों आरो दादियाबो सानफ्रामबो जौ लोंबाय थायो नोंसोरबो थाङा आबौखौ नायनो मानो थाङा नोंसोरो नोंसोरखौ बेसे थांजानो लुगैयो बिसोरो जोंलाय बोरै थांनो नोमफायाबो थांनोनो टाइमखौनो मोना आरो गावसोरखौबो थाफैनो होबाबो थाफैया बे एथ' गिदिर न'खौलाय बोरै गारनानै थांनो हा मोगथांलाय लोगो मोनासै बाद हो बिनि खोथाखौ थगायसुलासो बियो दे बारा सिन्था खालामबाय थानो नाङा सिखारदो दे बारा उन्दुबाय थानो हामा मोखां सुहैदो थां ब्रेकफास्ट रेडि खालामहैसै आङो The number you are trying to call is currently not reachable. Please try again later. Aku master buat daily income sekolah kan. Takle garam-garam orang buat bra. Bailang bebe di master kan. Korelang. Ma bunai lo. Mutang jaga bentan tangsigan. Mami baba yang kau nak leka pulang sigan. Oh, ang sekarang. Nih biasa pulang pak. Biasa ngabin kau nak lawan nih. Biasa nanjung sana ini lagu ni permainan. तुम दिल की धड़कन में लहते हो बाहों में आ जाओ सपनों में दिल खो जाओ ला ला The number you are trying to call is currently not reachable. Mana Please try again. The number you are trying to call
is currently not reachable. Please try again later. Samaina? Oh, Samaina. Ouch! Iman jure Oh, maris. sorry. ओइ समायना मानो इसेबां हामदों नोङो गामियाव आलासि जाना फैनाया फुंनोसो नांगौ बेना हामदोंसो Hey, ঠিক আছে দেখা নাই মই কিমান হকত হৈছো খিনে ঠিক আছে मानसिया बिदि जायो न'आव फैनानैबो खबरखौनो लाया इसेबो जोंखौ ना मोगथांखौसो गोसोखांनानै जोंखौ बावबाय थगायसुलासो बियो ओइ मा जादों मानो गाबदों नों ফোন চোন কৰাই নেকি তোমাক ओइ नोंखौ फन खालामाराखै नामा खालामाखै हरलाय मबाइला आं कल खालामनो हरना आं खालामनो हेलौ मोगथां ना अ मोगथां आं मोगथांनि लोगोसो आं मोगथां नङा हेलौ मोगथां Lu dinisip pun udah bener. Anakku pun hormat tanaman. Pona. Anakku bisikus kandung. Anakku mana lagu homna puyakai. Anakku, abi lem dari kalau gumtang na aku iman. Aku jangan lupa lagi punya. Lu tang bay man. Nang phải đời nào mực thang ang nang con này nên lưu cái bà. Thằng con. Anakku pernah lu bidang. Angga pun thang sih. Ini aku sosial ang pui. Jangan. Phải thật nữa. ओइ मा बुंखो मोगथाङा माबाफोर बुंहरदों नामा फैगोन ना बियो ঐ কি কৈছ আহিব বুলি হ'ব আৰু ইমানো কান্দি থাকিব নালাগে বৰ ৰোমান্টিক হ'বচোন আমাৰ নাইটো আমি গমেই নাপাওঁ जाबायदि जाबाय गाबनांला मिनिट एसे आबैखौ मा सिन्था खालामदों आं दं आं नेगोन आं नायगोन ना आबैया आंनि न'आ नामा नोंनिल' नामा आबैया बिसोरो आं दं थार लोगो सिन्था खालामना tuh nomor tuh nomor tuh Abai मा फिसौ आं फंसे बाथ्रा बुंगौमोन आबै बुं फिसौ मा बुंनो समायनाया आंखौ फन खालामनानै गावसोर लिंहरदोंमोन आबै हाबाब फिसौ लेंहरदोंबा हामथारबायसो आं नोंखौ बुंखादोंमोन ना नोंनि खाफालानो नोंखौ लेंहरगोन होननानै आंबो समायनाखौ नायनो लुबैदों नों लानानै फैथारदे आबौ दे नों समायनाखौ गारबोनो नांथारा लानानै फैदे आबौ दे थांना लाना फैदे नाथाय आबै आं नोंखौ बोरै गारना थांनो आबै आं दंना आबैखौ नायनो आं दं नोंनिल' आबै नामा बियो आंनिबो आबै औ ना मा होनोलै आबै नंगौ नों थांनानैल' फैथारा आबै नों मा आं नायगोनथ'
जायगायावसो दंफैयो ओइ बिष्णु आया मानसिया मा जादों ओइ बिष्णु मानसियालाय मा जाखोब्रा आं थांसै होनदों नों आं थांग्रायावनो एसेबो रायलायहरनो गोसो गैला नामा आं थांसै होनदों आया माथो मानसियालाय गाबदोंसो आं साननैल'सो थागोनलै बे बिहामजो गोदान लायनायानो बिदि गाबो नामा मानसिया साननैल'सो होनदों बे साननैसोआवनो बेसेबां खस्थ' थागोन आंसो मिथिगौ आया आंबो थाहैनो हानाय नङाब्रा नोंखौ गारनानै थादो बिष्णु आं थांसै दे जाबाय मा हिन्जावफोर बायदि गाबबाय थाखो मानसियालाय नों लानानैल' फै लानानै फै नोङो ओमफ्राय ट्रेनाव जानला मानला बुस्थुखौ बायनानै जालाबायनाङा जागोन दे आरो ओंखामफोरा उखैबा टाइमावनो जा जागोन आरो समायनाखौ ट्रेन स्टेशनाव फैनानै लांफैनो होथार जागोन मोगथां जागोन दे जागोन थां नो आं थांसै दे जाबाय दे आं थांसै हा थां मोगथां आरो आबैखौ आं नायगोन नों लानानैल' फै मोगथां जागोन दे उन्दुलांबायसो नामा नोंसोरलाय मा गोबालायबायल' थानाय बिलाय है मम्मी पापा मम्मी गोजौआव दोनखोमाथौ
नोंथां थांनो ओंखारबाय ड्राइभारानो गैयालै ड्राइभार गैयैखायनो बिराद प्रब्लेम जागासिनो दङ पापा थांगासिनो दं दे फैदों नायलाय मोनफैबाय जिराय बेयाव जिराय मोगथां ओइ बिमा नै आलासिफ्रा सफैबाय नायफैयाखै मानो मा जाखो नै नुवाखै आलासिखौ मोगथां मादै माथो मानसियालाय गोसोम जाथारबाय गोदोलाय माथो उन्दैयाव गुफुरथारमोन माबा मादै आं ट्रेनाव फैनायानो गोसोम जाबोदों खायसे गोसोम जाबोदों ओमफ्राय आं न'आवबो हालेवो नालाय सान्दुं गोसायाव बेयावनो आं गोसोम जाबाय मानसिखौ नायनानैनो हालेवग्रा नुखाथारबाय आङो मादै दे होमबा आलासिफोरनो ओंखामा एसे थाब लाहार फाहार खालामाब्ला मोगथां ओरैनो न'आव मोजांब्ला गासिबो मोजां दे होमबा नोंसोरो दसे जिरायथ' दे आं एसे बेलेगाव थांनानै फैनि र' खामानिबो दङ आइ आलासिखौ मोजां जाहोदो जाहोनानै दसे रेस्ट लाहोदो जागोन दे जिरायथ' आं साहा फुदुंनायनि अलसियाया आंनि मम्मी पापाखौ मानो थगायदों नोङो हालेवो होननानै आं हालेवब्रा दाना हालेवगोन माखौबा थाबखौनो सिखारनो रोङा नोङो माबामोनलै मा खिनो ओंखारबायमोन आं मा नोंहा जेरावबो खिनायल' थौ फै माबार फै थांदो बेयाव बोरो खिग्राया थांदो बेयावनो दङ हाबदो बेयाव बोरो बिदिनोलाय आरे बेयावनो खिनांगौ थां दरखौ फांनानै ला मायाव खियो आं मायाव खिनांगौ जाखो फालाय मायाव खियो माथो उवालसो दङ आरे जाम्बा बेयावनो खियोब्रा बै गुफुरावनो जनानै खियो ओमफ्राय बै बाकसाव दै दङ इदि फिदिंबानो दैया ओंखारो थां मासे जाम्बा नोङो जाम्बाया ओइ दाबो जाया नोंहा फुजा होनाया जाबाय आखाइ सुबाय थौ मोगथां नों मासे मोजां जानो हागौ नोङो सासे गामियारि सुबुं अब्लाबो नोङो एसेबां मोनसेल' आं नोंखौ बिदिनो नायबाय थानो लुबैयो जेब्लाबो नोंनि फारसे आंनि अननायाव आंनि गोसोआव थाबाय थागोन नोंथ' मिन्थियो आं दि नोंखौ बेसेबां मोजां मोनो I love you मोगथां I love you very much
बायलें थाबायनाय आंनि सना बायलु जानजियाव दै होलाना सना बायलु जानजियाव दै होलाना बबाव थांनो नों आंखौ उन्टी তুমি বাইলেं বাইलें औरत एक्ट्रेस নহয় জানো औ नंगौ नै माथो बर'सो हामानोथो सारि गानदों नुवाखै दामानि फेसबुकफ्राव सारि गाननायनि बेसे गाज्रि गाज्रि कमेन्ट होगासिनो एसे बुजिदोब्रा नानिमोन बायलें बायलें थाबायनाय आंनि सना তোমার কি ভন্টি নাই নেকি মোক কি ফিল্মৰ এক্ট্ৰেছ বুলি ভাৰতীয় বুলি ভাবিছা নেকি ওলাই যা কৃষ্ণ ওলাই যা ओइ आदा आंनि फैसाया होद सिख्लाजोंबो सोरबा जानांगौ फैसाबो होनांगौ नामाब्रा होआलां ए दादा धरसिन धर माथो असभ्य माखौ नायबाय थादों नोंसोरो नोंसोरनि बेफोरबायदि गुसुं गुसुं गाननायखौ नुयोब्ला जोंनि गोसोआ बबाव थानो हागोन नंगौ ना फै सनो जोंजों एसे बेरायहैनि होद हगार ओइ मा कल इन्टिनो जादो बे हा मा जाखोलै हट मोनसे बेखौ ओइ बोरैबा नांफ्लांदोंसो आंखौ जेबो दा खालामखा ओइ आंखौ जेबो दा खालामखा ओइ बखानो ओरै बेखौ हो आंखौ दा बुखा ओइ हा या Oi, oi yang kebunuh nga, oi yang bukan tena, oi, aku tak bukan deh, oi, are, oi, aku tak bukan deh. Oi, noi mau tengah busa bayar ha. Oh, ni kandang si boy. Salah sih. Itu salah. Oi, nang tuh sudah mulai. Salah, sima. Oi, Bodo bra, nungla bra, hinjau naik lah bra. Hinjau nungla,
Oi, bidik tung mak. Ro, rota. Hừ, trời Oi, nों बेयाव मा खालामबाय थादों? थौ ओंखाम जाहैनोसै। दय नोंखौ दय नोंनि लोगोआनो हेपि बार्थडे टु इउ होनना बुंदों। अ आंनि सना आं मालाबा खिन्थागोन दे दिनै खिन्थाला। बिदिबा नों बेयाव जिराय। बेयाव जिराय। मानो इदि? नोंसाय बाबा एफा मोजां मोजां सियार दोनफैदों ओमफ्राय नों आंनि फेन्दाखौसो सियार मोनबाय। एसे दावलांलाय एसे दावलांलाय। हेपि बार्थडे टु इउ। नों बेखौ लाथ'लाय। आंनिखौबो लालाया आरोना। नङाब्रा नों बुजिनानै लाग्रो हेपि बार्थडे माने मा होननाय जायो। दिनै आंनि जोनोम सान ओंखायनो आंनि लोगो आंखौ हेपि बार्थडे टु इउ होननानै बुंदों। ओमफ्राय नों आंनो सिगांनो खोन्थायाखैमोन आरोना बार्थडे दङ होननानै जोनोम सान दङ होननानैबो। आं बावदोंमोन। हेपि बार्थडे टु इउ। थेंक यू सो माच। आरो आं नै मा लाबोदों मेथाइ पावरुटि जोंहा सानैजों जागोन ना बेखौ। मा जाखो? बे बिस्कुट नङा जाम्बा बे स्टे फ्रिसो। मा फ्रि? स्टे फ्रि। होद मा होननाय जाया आं बुजियाखैलै। जोंनाव गामियाव बिदिखौ मोना नालाय। थोद जाम्बा। आंलाय पेकेटआ एथ' मोजांखाय मेथाइसो सानदों। नङालै जाम्बा नों मानो एसेबां जाम्बा? होनबाबो लादोब्रा। मानो एसेबां जाम्बा नोङो? थोद जाम्बा नों एसेबां जाम्बा। थौ ओंखाम जानोसै थौ। फै। आबै नों देहाखौ बारा मोनदों नामा आबै? औ फिसौ मोगथाङा मानो एसे गोबाव जाहैखो आबौ? साननैसोजों फैफिनगोन होननाया मानो एसे गोबाव थाहैखो? आं जि नायनो लुबैथारदों नायनो लुबैबाबो नुनो मोननाय नंला नामा? आबौ नों फन हरबावदोंना हराखै आबौ? हरदोंमोन आबै फनानो नाङाखै बेनाव। मा जाहैखो बेलाय? आंखौ नायनो गोसोखांनो रोंला नामा बेलाय? थां आबौ नों खनसे फन हरबावलाय थांनाय। दे आबै बिदिबा आं हरनायनि नों दसेल' थाथ' आबै। थां फिसौ थां।
आबै फनालाय नांदोंमोन फनखौनो थिखोआखै माबायदि मानसिथाय बियो आबै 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 र' बिदि जाया र' ओइ आं साम'स जानो रोङा आं फोरोंगोन ना बिदि जाया जादो न' देरा आदै फै जिरायफै जिरायदो बा गावसोरल' मिस्टि भुजिया है बेखौनो जायो नालै नों आंनावल' हाबा जाहैना नोंखौ लावदुम फिथा एन्थाब फिथा अनला ओंख्रै गासिबो संनानै जाहोनांगोन आंखौ नङाबा नोंखौ होखारहरगोन आं मिथिबाय आंथ' नोंजोंनो हाबा जाखागोन ना नायनोसै बोरै होखारहरो आंखौ जालायबाय बिसिना एदावलायनायानोसै जाथारे संनानै जाहोगोन आं नोंनो मा आंखौ बिदिनो दोनबाय थानोसै आरो आंखौ जाहोला नामा जाहोआ र' लाबोनोसै दे थाब लाबो जानो लुबैथारबाय आं मैथा आफा साख्रियाव थांनो होननाया मानसि गोबाव जाखो ओंखारबोदोलै आं थांनो ओंखारबाय आफा जागोन फिसा मोजाङै मोजाङाव थांफिनदो बे बाराव नोंनि थाखाय बिहामजो फिसाखौ लोखि सरस्वती बादिसो नांना लाबोगोनलै आफा नों बेफोरखौ दा सानथ'सै आफा सिगाङावनो आङो गुबुन गोसोथोनाय गोनां सासे सिख्लाखौ आङो हाबा खालामनानै जा भुगिनांगौ भुगिखाबाय आरोबाव आङो गोदोनायाव जौ बथल आलायनायखौ आं लुगैयाखै आफा दानि जुगाव सेंग्रा सिख्लाफ्रा बयहाबो गोसोथोलायनाय दंखासै आफा बेनिखायनो आं सानो जाय सिख्लाया बे न'खरनि बिहामजो जानानै आंजों सुखु गोजोनै संसार जागोन बे न'खरनि फारसे मोजाङै सानगोन बेबायदि आइजोखौसो बिहामजो लाबोगोन आफा नों बेफोरखौ दा सानथ' आफा आं थांसै दे नों साननायखौनो मावगोन आफा दे ओइ मोनसे फट' लाना मा फट' लालाबायनो मबाइल लाबाखै आङो पस्ट होगासिनो आङो सेल्फि मोनसे लाना मबाइल लाफैयाखै न'आव बावबोदों आङो आंबो बावसुलाना ओइ मोगथां ओरै फैना बेयाव जिरायफै जागोन फैना फैयालै बेयाव जिरायफै मा फैया होनदोंना मोगथां फैना समायना औ आं फुजा हैनो थांनि फुजा होनो थाङो नोङो मिन्थिखायो आं नों माबायदि फुजा होयो थाब फै दे only 2 minutes मानसिखौ बिदि खोख्लैयो खोख्लैबालाय माथो जानो नोंहा एक्टर दंखायोना नोंनि एक्टरा बोखांगोना बोखाङा बेखौसो नायदोंमोन आङो बेसेरा बे खिनोसो थांदों बबेथिं बैथिं ओइ मोगथां फैला बेयो फैला खारखुमाबाय आंखौ गाना थाङा बियो मा एसेबां गोबावलै खारखुमाबायलै बेयो फैला ओइ मोगथां
मोगथां बेयाव मा खालामबाय थादों नोङो आया नों माथो गाबदोंसो बोरै समायनायालाय आं खारखुमा बोबाय समायनाया मोजां मानसि नङा देरहाजों बिजों गोसो थोलायो बिसोर सानैजों हाबा जालायनो गोनांखा नङाथ' बिदि बिसोर सानैया लोगोसो नङा नङा नों बेफोरखौ जेबो मिथिया बिसोर सानैजों हाबा जालायनो गोनांखा आं बिसोरखौ आंनि मेगनजोंनो नुजोब्बाय नों बेफोरखौ मा बुंदों मोगथां नंगौ आं थगाया साला आंनिथ' आबै लोमजानायखौ गारना फैनानै बेखौ लोगो हमनो फैबाय नाथाय आं बिनि आखल आखुखौ दिनै मिथिजोब्बाय बियो आंखौ मोजां मोना बियो आंखौ ओरैनो अनफ्लायोल' बिनि मोजां मोननाया देरहासारसो थांसै आङो आं न'आव थांफिनसै बिदि नङा मोगथां थफिनदो आं बिसोरखौ बुजायगोन ना थुदो नाङा आं थांफिना आरो नों बे बाथ्राखौ बिसोरनो खोन्थानाङा आंखौ लोगो मोनदों होननानै मामि पापा मामि हा मा जाबोखो आइ मोगथां फैदोंमोन नामा मामि मोगथां औ बेयाव फैयाखैथ' माथो बहा थांखो बियो बेलाय अबावथो थाबोखो बहा थांखो बिलाय समायना आइ हा नोंजों थांफानायालाय अबावथ' थाबोखो बिलाय खिनो होननानै हाग्रायाव थांदोंमोन बेनिफ्राय फैफिनाखै नोंजों थांफानाय मानसियानो बहा थाबोनांगौ जाखो बिलाय दे जाबाय दे आइ गाबनांला दाहाय फैगोन बियो ओइ समायना नों जेबो सिन्था खालामनाङा जों जेरैखि जाया मोगथांखौ नागिरनानै लायथारगोन गाबनाङा आइ गाबनाङा फैफिनगोन बियो टमाटर न' सिङाव लानानै फै समायना न' सिङाव फै बहा थांखो बियो मानसियाथ' बहा थांखो बिलाय बिख्लो सौग्लिजोब्बाय नोंखौ सानै सिमां सुजुय नोंखौ सानै सिमां सुजुय मोदैजोंसो सिग्लाबनांबाय नंखाय अननाय नंखाय रादाय नंखाय नंखाय दादायजों आं मा सुरहाब नागिरबाय बाया बोजबफिनगोन सानना नोंखौ मोनफिनगोननि मिजिंजों बिखा बिख्लो सौग्लिजोब्बाय
गोमोरलांबायसो आं बैथा गैयै दिङा जावना जाखांफैसै जंखायबायनाय रायदावबायनाय महर मोखां सिमाङा माङा सुदेम बार मोनगोन बिरबायनाय जोमै मोना सुदेम बार मोनगोन बिरबायनाय जोमै मोना सोमजिफिनदो अखा जाना लुफाव गोनां हाजासै अननायनि फिथिखा सोमजिफिनदो अखा जाना लुफाव गोनां हाजासै अननायनि फिथिखा बिखा बिख्लो सौग्लिजोब्बाय साजायनानै अन्थाइ बिखा गोसो लाना मानो गेलेफैयामोन नंखाय अननाय जासिनायब्ला सिमा गैयै सिमां सुजुना ओंथि गैयै ताजमहल लुना मानो साजायफैयामोन अरगें बायदि अर जोंबाय रोहो रोहो खामग्लिनांसै सिमां मिजिं फैमाल जाबाय दुखुजोंसो हामा सनसै बिखा बिख्लो सौग्लिजोब्बाय नोंखौ सानै सिमां सुजुबाय नोंखौ सानै सिमां सुजुबाय मोदैजोंसो सिग्लाबनांबाय नंखाय अननाय नंखाय रादाय नंखाय अननाय नंखाय समायनायालाय नों मानो हारसिं फैखो मोगथां नों मानो समायनाखौ लाफायासै समायनानि बाथ्राखौ दारेखां बिसोर टाउननि मानसि बिसोरनि गोसोआ माब्लाबाबो जों गामियारिनि बायदि नङा मानो बिदि बुंखो नों मोगथां औ बिहा मालाय गुबुन गोसो थोनाय दंखायो बिजों हाबाबो जासिगोन ओंखायनो आं खारखोमाबोबाय आबैयालाय बोरो आबैया उन्दुबाय नामा ओइ बिष्णु आबैया बोरो ओइ आबैया मा जादों ओइ बिष्णु आबैया गैला
मा आबैया गैलिया आबै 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 गासै नुनाय सिमां आबै आं नोंनो फन हरदोंमोन नाथाय नोंनाव फना खनसेल' रिंदों नों मिथिखायो जोंनि बेयाव टावार नाङा होननानै आं बिनिखायनो नोंनो खोन्थाहरनो हायाखैसै आं नोंनि बोसोनखौ फालिनो हायाखैसै मोगथां एफा गोबाव मानो लिंहरामोन आंखौ समायनाखौ नायनो थांनोथ' समाबार समायना नों मानो गाबबाय थायो ना नों दासिमबो मोगथांखौ बावगारनो हायाखै नामा बेबायदि गाबबाय थाब्ला मा जानांगौ जाखो गाबनांला दे बादो समायना बेफोरबायदि मानसिनि थाखाय दुखु जानांगौ जेबो बाथ्रा गैया नोंजों आरो बिजों हा आरो अख्रांनि फारागथि दं अब्लाबो जे नों जे बिखौ अनदोंमोन बे नोंनि अननायखौ बुजियासै बेवहाय नोंनि जेबो गोरोन्थि गैया गोरोन्थिया बेनिसो आसलते गामिनि मानसिफोरा मानो दासिमबो बुजिया दासिमबो मानो सिभिलाइज नङा आनसिभिलाइज पार्सन ओइ मा बाथ्रा बुंदों नों मा बाथ्रा बुंदों मोगथांखौ जाला माला बाथ्रा दा बुंदों मोगथाङा माबायदि मानसि आंसो मिथिगौ मोगथांनि गोसोआ दि बेसेबां गुवार बेखौ आंसो मिथिगौ मा बुंनाय जादों बियो मा बुंनाय जादों नों मोगथांखौ गोसोथोयो नामा औ मोगथांखौ आं गोसोथोयो सासे मानसिखौ जुदि अननायानो गोसोथोनाय जायो औ आं गोसोथोयो मोगथांखौ नोंसोर मा मिथिगौ मोगथाङा दि मानि थाखाय थांदों आं नोंसोरनो खोन्थानो सानदोंमोन नोंसोर सानैनि गोरोन्थिनि थाखायनो दिनै मोगथाङा नोंसोरखौ गारखोमानानै थांदों नोंसोरदि मा गोरोन्थि मावदों नोंसोर मा मिथिगौ जों मा गोरोन्थि मावदों मा मावाखै खोनासंनो हागोन नोंसोरो खोनासंनो हायोबा
नों आंनाव हाबा जायोबा आंनो नोङो आंथ' नोंजोंनो हाबा जाखागोन ना नायनोसै बोरै हगारहरो नों आंखौ थ' मोगथां थुफिनदो आं बिसोरखौ बुजायगोन ना थ' नाङा आं थांफिना आरो नों बे बाथ्राखौ बिसोरनो खोन्थानाङा आंखौ लोगो मोनदों होननानै आं मोगथांखौ बादा होनानै लाखिनो नाजादोंमोन नाथाय बियो आंनि खोथा एसेबो खोनासङासै गाबनांला दे जों बिखौ जेरैखि जायाबाबो बुजायनानै लायफिनगोन ओइ समायना नों दा गाबसै जोंनि एदावलायनायानो मोगथांखौ जोबोद दुखु होबाय आरो नोंबो दुखु मोननांबाय नों दुखु जानाङा थ' जों सानैजों मोगथांमोनाव थांना फैनोसै थांनांगोन आंनो मोगथांखौ नांगौ मोगथां नङाबा आं थांनो हानाय मोगथां नों आंखौ मानो एसेबो बुजिया आं नोंखौ बेसेबां अनो नों मानो एसेबो बुजिया गाबनांला समायना दे जाबाय गाबनांला माखौ नायहाबदों नोङो नै आं फैबाय आंखौ मानो गारना फैदों नोङो रायज्लायनो गोसो गैया नामा नोंहा नै मा जाखो थौ माबार फोथाराव थांनांगौ जोङो नों आबैखौ थगाय उन्दुनानै जायोमोन ना दाना नोंनि नोंबैया सासेल' नङा सानै जाबाय ओंखारलां नों बेनिफ्राय जाय बिबैया गावनि लोमजानायखौ दोनथ'नानै नोंखौ लायनो थिनदोंमोन नाथाय बे बिबैया दिनै थैनाय समाव आंनि आखाइखौ लायाखै आंनो ओंखामखौबो दौनो मोनासै बेफोर गासिबो नोंनि थाखाय जाजोबदों आरो नोङो आंखौ मोजां मोनो होननानै मा फोरमान दङ फोरमान नङा नों बे हासानखौ उन्दै समाव आंनो होदोंमोन नै आं दिनै गाननानै फैबाय बे हासानखौ बे हासाना आबैनिसो बे हासाना नोंनि आखाइयाव समाया नों गुबुनजों हाबा जागोन आंजों गोसो थोलायगोन नों आंखौ गामिनि सेंग्रा होननानै जेबो सानदों ओइ मोगथां बिब्दि नङा नों समायनाखौ गाज्रि दासान बे नोंखौसो मोजां मोनो नों जेरै सानदों बिब्दि नङा जों सानैजों एदावलायसो आरो आंहा मोजां मोननाय दंखायो नैबे आलारिखौसो आं मोजां मोनो आइ लाभ इउ आलारि
Nung pokoknya tidak pasti nang tuh. Tuh tang. Awas tanu mutang mana? Aku harus tanu. Lakau. Ada firman nang bogo nanga. Ada firman nang bogo. Ada firman nang bogo. नोंसोरल' बिदि जरा जरा गोबालायनानै आंसोरखौ गोबानांगौलाय मा आंना नामा नोंसोरल' बिदि जरा जरा गोबालायबाय थानानै खुदुमलायबाय थानानै आंखौ मा हारसिं दोननो नागिरदों नामा नोंसोरो आं गोबानो मोना नामा मा जाखो Aku ya butuh. Nang mana bidi Isol, ya boy kulumbai.